आबासना ओमफ्राय नों बहा थांनो नागिरदों थांनायानोथ'हाय आबा आंनि आबासनाखौलाय माथो लाखुमानो आंलाय न' दे आरो नोंनोबो साय खिन्थाखानोसै आङो नै आबा बे जे मादै माया गाज्रि दङ ना ओमफ्राय नोंनि आफाया बेजोंनो मायबा मोनसे रायलायनांगौ दङ दिनैहा सैथारालै आं बेखौहाय जोंनिफ्राय गोजानाव थांबानो जासै बियो बेनोथ' आबासना जोंनिफ्राय गोजानाव थांनो थाखायनोथ' दिनै जों बयबो रायलायहैनो नागिरदों बेजों मिन्थिबाय होमबा आंबो थांगोनहाय नोंसोरजों नाङा दे आबासना नोंखौ बेवहाय लांफाला जोङो मानो आंबो थांगौमोनथ' आंबो खोनासंगौमोन जोंफोरनो रायलायखागोन ना आबा जों बयबो रायलायगोन दे उन्दै गथ'फोरा रावबो थाङा नङाना नोंनि आफायाबो बिनिफ्राय गोजान जाथारखानोसैनो जाथों दे आयै जाजानोसो लुबैखादों आं गोजान बेखौ आफायानो बांद्राय जाम्बा जाम्थालै आयै ना बे मायाजोंनो थगायजाबाय थायो बियो ओं आबासना ओं माथो बुंबावनो आरो नाथाय जोंथ' बेजों थगायजाबाय थायालै ने आयै ओं बेनिखायनो दिनै एकदम रायलायखाथारनोसै बांद्रायखौबा बे आफाखौबो सैयालै आं आयै बेबो बांद्राय दुगाद्राय दिनै दाथ' आरो माथो बुंबावनो आबा बेफोरबायदि आखलावथ' गाब्र'दों बियो ओमफ्राय जोंखौसो दुखु होयोना बे आयै दुखुखौथ' आरो माथो बुंबावनो एबारल' माबा दुखु होदोंना जोंखौ बियो बिनिखायनो गोजानावसो थांफिनगोनलै आयै बाराखौबा ने आयौ आबासना एसेबां रागा माथो होमबालाय आंना बे मायाखौ खोनाबाथाय रागा जोंनो ओंखारोलै बे आरो जाबायसै दे बांद्राय रागा जोंनो हामा नङाना उन्दै मानसिया जेबो सिन्था खालामनांगौ गैखायाना आयै आंबा दंखायो नोंजों आबासना नोंनोथ' दंखायो दा आंजों दाथ' आरो नोमफाया बुंदोंआनो जोंजोंनो थानोसै माया मादैजों थाला होननानै नंगौ नालाय आयै बिनि बुंनाया जोंखौ आरोबाव थगायाखैथ'ना बियो थगायनाय नंलादां आबा माथो नंथारगौ बायदि बुंदोंलाय आयै बांद्राय बिसास गैयालै बेजोंबो मिन्थिबायना आफायाबो सैथानथारलै मानसिया दे आरो एबार खनसेखौ नायथारबावनोसै आबा आरो जुदि मायबा मोनसे गन्डगल जाबावो ना गलमाल जाबावो जोंफोरखौथ' मोनखानाय नङा दे बियो आरो नोंखौबो बुहुद गोजानावसो दोनहरगोन आङो आउट अफ कान्ट्रियावसो दोनहरगोन आं आबा नोंखौ मिन्थिबाय दे आयै आंबो बिदि दावराव दावसिबा थानो बायोलै आयै नंमारगौ आबा बेफोरबायदि दावराव दावसियावलाय सोरथो गोजोन मोनो देनाय बेखायनो बेफोरखौ बांद्राय खोनासंनाङा नोंखौथ' आरो बेफोरबायदिनिफ्राय गोजानावसो दोनखागोन आङो मिन्थिबायना आबा नोंहा मोजां फरायनांगौ दे आबा ओमफ्राय गिदिर मानसि जानांगौ आयौ आंनि आबासना रावनिबो नोजोर दानांथों आंनि फिसाखौ ओरैनोबा नायल' जाल' बेसे अनो आं नोंखौ ना आबा आंबो अनोना नोंखौ दे आरो दा नोमफा आरो मायानि स्ट'रिया मारै जायो नायनोसैलाय थाथ' होमबा दे आयै ओमफ्राय दायो मादैजों थाबाय थादो नोङो जोंफोरथ' आरो आबैयाबो थांगोन नालाय दे जागोन आयै आंबोथ' आरो थाङा सानदोंमोन नाथाय थाङाबोथ' जानाय नङाना आङो आंबो थांनांगोनानो बेवहायबा आरो मा रायलाया आयै लाभ इउ टु आबासना दे थाथ' नोङो दा थांदो होमबा दे आबा आंनि आबाया मोजांखादा बेरा नङा देरबोगासिनो आंनि आबासनाया हे साला नाथाय मा बुंबावनो आंनि संसारखौलाय बोरैबा नायोब्लाथ' खम लासिंसिंनि बाथ्राबो जायो नङा होनब्ला आंनि गथ'आसो बेफोरबायदि समखौ नुनांगौ जाबाय आरो दिनै बिफानि फाथैलाय बिसिनाय आयौ मा दिन लाबोखो दिनै नों सोरां मा गोनां ओरैनो बुङा दा सोरां मावजि बुन्दा होननानै आरो जुदि थगायबावनांगौना बियो गवालै बे आंजों आंखौल' मायबा मोनसे थगायबावथोलाय होखागोनलाय आं मानसिखौनो बे मायाजोंनो स्ट'रिखौ डिएन खालामखाथारदोलै सोरां मिन्थिबायना खम असान्ति जाबाय दिनै बे मायानि थाखायनो दा सुख सान्तियानो दङ ना मा दङ हो गावबोसो सान्थि थानो मोनाखै दा दायो मा खालामनानै लाखो दिनै नों सोरां
अब्लाबो आरो दिनै नों जुदि मायाजों फाथैलाय बिसि मारोबालाय दे मोजांखौनो सानबाय नोङो सोरबा सासे नङा सासेखौथ' नागारखानांगोन ना नोङो नङाब्लालाय बोरैथो जानो बिदिबो नङा जे आं खालि आंखौल' सानदों बेथ' नंगौ मायाबो नोंनि हिन्जावानो नाथाय अब्लाबोथ' ना दे आंथ' आरो माथो बुंबावनो नायबायल' थानोसै आङो बेसेबां नंगौ बेसेबां सैथो बिसोर आंनि बाथ्राया गावसो बेफोरबायदि संसार मोननै खालामना लादो खस्थ'खौबो गावनो मोनथो नायबायल' थागोन आं र' फाथैलायखौथ' बिसि मारोना बिसि मारा आफा आंहा आबैमोनना थांथ'नोसै नोंल' मानो दिनै मामि आंबोथ' थांगोन ना ओमफ्राय नोंथ' आइजोंसो थांगोन ना आइजों थाङाथ' आङो नोंजोंसो थांगोन आङो ओमफ्राय आइयालाय माथो नोंबो थांगोन होनदोंमोन आबैबो ओमफ्रायथ' आं थाङा ना मामि मानो जोंहा सानैजों आबैमोनाव थांसै आरो ना नों आइजों थाङा होमबा आइजों थाङा आङो होमबाथ' जोंहा आबैमोनाव थांसै सानदोंना आफा माथो होमबालाय आफा ओमफ्राय दादिना मादैया मानो सानै ओमफ्राय नोंनाबो दादि बादि सानै आइ दङ जानला माला बिदि बुंना मामि सना दादिखौथ' आरो माथो बुंबावनो आरो ओमफ्रायथ' आंना बिदि गैयाना मामि सना मोजां होनबा आं मादै मायाखौ मोजां मोनखाया माथो होनबावनोब्रा मामि सना गाज्रिना मादैया मानोथोबा सानै दादिना मादैया आंथ' जुरि मादैखौसो मोजां मोनो जुरि मादैयालाय मोजांखाना ओमफ्रायथ' नोंबो मोजां दा दे होमबालाय आइया फिफा फिसा माथो बेयावसो दं सानैसो ओमफ्रायो नोंहालाय माथो दाबो ओंखारदिया ओमफ्रायथ' आयै आफाया नोंजों थांफायाना आंजोंसो थांगोन आबैमोननाव मा होनखो आंजों थांफाया नों सोंदो ना आफा ओमफ्राय नोंथ' थांमारा ना माथो बर'सा थाङालै आङो ओमफ्राय मानो सोरांखौथ' लाजिनायसो मोनबाय आं दिनै लानायावथ' लागोन ओमफ्राय दानालाय मोनथियालां नोंसोर थाङोबा थां आयु ओमफ्राय मानोथो थाङा जानांगौ जाखो दिनै मालाय फाथैलायसो बिसिखागौमोन दा नंखायसोलै बियो नंखायसो बिसोरनि खोथाखौ बाथाय लानो बाबाय आङो दे आरो होमबालाय नों थाङाबालाय आं थांगोन दे आरो आइमोननावनो दसे बेरायना फैदो होमबालाय नानियाबो मोजां मोनगोन बियो दे आरो माथो जालायखोलै सनु माथो जे जानो बायदि नायखोलाय आंखौलाय नोंखौथ' रागा जोङोब्ला बाथोन बायदि देग्लिनो गोसो जाबायबायो आङो मा जाखो ओमफ्राय सनु मा जाखो दिनै मिन्थिगोन दा आरो मा जाखो नोंखौनो नायदों आरोहाय सोरां मानोलै गावहालाय आंखौ फसायब्रेखोसो ना माखो दिनैलाय इदसाला बेखायनोथ' नायबाय थादों आरोना आंखौ आइसो गावखौनो बेफोरबायदि बुंना लाबाय आरो बियो नंगौना सोरां माने दिनै ओरैबायदि नायनानै नोंखौ फसायबायना आङो मेगनानो फेलायलायखाबायसो आंनिया आच्छा नंगौना नङा माथोसै माने नोंहा दिनैहाय आरो सासेजों फाथैलाय बिसि मारगोन नालाय बेखायनो एसे नायसादोंमोन आरो मानसिखौ इस जेन'बा नुफेराखैसो आरोना आंखौ नोंबायदि मानसिखौलाय आरो माथो आसाबाव ओमफ्राय माबोरै मोनदों गोसोफोरालाय दिनैलाय मानो सोंखोलै बेफोरबायदिलाय आइया सोंनांखागोन दा सासेजों नोंहा जुदा जासिगोन गोसोफोराथ' गोबां दुब मोनगासिनो बियो गोसोखौथ' आरो माथो बुंबावनो देनाय साननायफोरा हले एकदम 100% खाबा अब्लाबोथ' एसेब्लाबो बोरैबा मोनगोन ना दिनैहा बिदि दा बुंग्रा जुलि आरो बेफोरबायदिनो इमसनेल जानानै नों हागोन जानो फाथैलाय बिसिनो मानो हाया जानांगौ जाखो नोंसोरनि ल'खासैना आंथ' अब्लाबो नोंनियाबाथाय गोसोआनो मोननै जायोहाय सोरां मिथिबायना दा आरो हजों थांनानै नोंनि माइन्डफोरानो सोलायोबा बेफोरखौनो सानलायलाङो आंहा बुंदोंथ' र' मायाजों गोजान जानोसै दिनैहा फाथैलाय बिसिनोसै अब्लाबो बिसास मोनलायलाङाहां नों बायदि हौवाखौदेन हामालै सनु बिदि होननो नायबाय थाबानो जाबाय आरो नोङो दायो दे आरो होमबा सोरां मोजाङै बिसिबानो जाबाय दायो फाथैफोरा आरो बाथ्राफोरा दायो हले सोलायनो मोना मिथिबायना जि बुंदों बेयावनो थि थाबाय था खोथाया नङाबा आंनो स्राय बिसिगारगोनसो फाथैखौ जाबाय दे आरो सनु बुंबाय थानांला नोंखौथ' लाजिनोसो ओंखारलायलांबाय आङो सोरां लाजिनालाय माथो जाबावनो आरोना बेखायनोथ' मावजि बोनाराम दोनखादां नोंखौ
दे आरो बांद्राय सिन्था जाबाय थानांला दिनैनिफ्रायथ' आरो गासिबो मोजां जाफिनखासिगोन ना मोजां जायो ना गाज्रि जायो उनफ्रावसो नुगोन बोरै जाखोथाय नोंनि जिउआनो सोरां फाथैलायखौनो माथो गोदो बेसे खालामनो नागिरबाय आरो दायोबा मा जाबावो आरो फाथैलायखौ बिसिबांथ' जोब्बाय आरो माथो अब्लाबो आरोहाय सोरां जायखिया आंखौल' फोथाय आरोना जुरि फोथायनायाथ' फोथायनायदोंमोन र' दा आरो नोंसोरबा आंखौ फोथायखेबस' खालामो ना मायो बिदि खालामालै आङो मानो खालामनांगौ आंलाय आरोलाय खालामाबाथ' मोजां र' जोंनिबो थाखाय मोजां नोंनिबो थाखाय मोजां मालायफ्रा मालाय बहा थाङो ओमफ्राय आंहा खाफालानो गाज्रि मोनथिबायना हनै माइबा फिसायनि फाथैलाय बिसिनायावसो थांनांगौ जानानै फैबाय दिनै बेखौनो बुङो आरो मा जुरिनि खाफाल खाफाल मोनदा जुरि आरोना दाथ' आरो खाफालखौबो दुसिनानै मा मोनबावनो आंनि जिउआनो बेफोरबायदि जाबायबा What Abasana? Looking so beautiful, Anye. Really, Abasana? Thank you so much. Này, oमफ्राय मा लादों बे आखायाव? बेलाय फाथैसो लादों आङो। आबैया बिहरदोंमोन। फाथै? बे फाथैयानो धंस' खालामजोब्बाय आंनि जिउफोरखौ। ओमफ्राय फाथैयालाय माथो जाखो? मानो आबैया गय जानोसो बिहरदोंमोन? हामा आफासना, बे फाथैनिफ्राय गोजानाव था नोंबो, मिन्थिबाय? बे फाथैयानो सुनिसो मिन्थिबायना आंनि जिउआव मा जाखो आंनि फाथैयानोथ' नों जेबो मिन्थिया आबा बेफोरबायदिखौ मानो दांबाय थादों नों फाथैखौ गार जुलि गार बारियाव थानाय मानि फाथैफोरखौबो गासिबो दानफायनानैसो गारजोबनो गोसो जाबाय आङो जाबाय दे आयै बांद्राय रागा जोंनो हामा नङाना ओं आफासना ओं रागा जोंफ्रानो लाङो देनाय आयै जेबो नङा दे आरो आं फाथैखौ दांला थिग नङा बे आबासना जोंफोरनि जिउआव ओमफ्रायथ' जोंनि नायगिरि नोंथांमोन जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक ओमफ्राय कमेन्ट खालामनानै गालां दे ओं ने आफासना नायै अब्लासो जोंबो मोजां मोनो बेनोथ' आबा ओमफ्रायथ' मा आंखौ नायनो मोजां मोनग्राफोराना दाबोमोन जोंहा लाइक थुनानै गालां दे आरो हायोब्ला कमेन्ट्सबो लिरना हरदो दे लोगोफोर नायै होमबासो आं हेपि जागोन ओमफ्राय आंखौबो बुरजा अनो ना नोंसोरो अनोथ' आफासना मानोथो अना जानो आदा आब'मोनहा गासैबो अनो आरो मा आच्छा दिनैथ' जों बेवहाय मानि थाखाय फैदों बयबोथ' मिन्थिखाजोब्बायानो रायजो राजाफोर बिसारखौ दिनै खालामना होखाथारदो नै जामायजो बिसाराथ' आंनि फिसाजोनोबो नांगोनहाय आरो आंनि फिसाजोनोबो नांगोन बिसारखौ नोंनि फिसाजोआ आंनि फिसाजोनि जिउआव फैनानै न'खरखौ धंस' खालामदोंना आरोथ' दायो आंनि फिसालानि जिउआबो असान्थिल' थारसैहाय हामाथो बुंबावनो आरो आंनि फिसानि जिउआ आरो आंनि आइजुरिनि जिउआलाय आरो आंनि आबासारानि जिउआ आच्छा र' बिदि दावराव जालायनो नाङा जों मोजाङैनो सानै हयैनो मोजाङैनो बिसारखौ दिनै खालामना होखानोसै दा आरो हिनजाव हौवानावबो मोजाङै सोंना लानोसै फाथैलायखौ बिसिमारो ना बिसिमारा आरो फाथैलायखौ बिसिनायनि जाहोनखौबो जों रायजो राजाफोरनि सिगाङाव एसे फोरमायना होदो बेफोरबायदिनो जायोहाय बेबायदि सानै हिनजाव लायोब्ला दाथ' नै आरो खोथायानो बोरैबासो जाखाबाय माथो सानै लानांगौ जाखोसै बिदि थाखानाय बेफोरबायदि गराय लाग्राबादि सैखाथाराहाय आङो बेखायनो दसेनो लाग्रानो आरो दसेनो फाथैलाय बिसिनो नागिरो मा होनबावगोन दानि गथ'फोरखौलाय लाग्रायाबो लाग्रा आरो फैग्रायाबो फैग्रा गराय फैग्रायाबो हाबाब हौवा सासेयानो सानै लाग्रा बिदिनो जायो सोरखौ गाननो सोलाबायदां गोसो सिङाव माथो एसेबां खोथा बुंनो हादोंब्रा मानसिफ्रालाय मोजां जादों सोरां बुंजादों बियो ओइथि थानाङो नङाबा माथो खामानिखौनो बिदि मावबाय नालाय बुंजाखागोनथ' ओइथि थानांबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो सोला आच्छा फाथैलाय बिसिनांगौनि खोथायाथ' नैथि हिनजावजोंसो नङा होनबा गिबि हिनजावाबोथ' फैखादोंआनो आच्छा बाबु नों लानायाबोथ' हिनजाव थाखानानैबो नों गुबुन हिनजावखौ लाबावबाय दा आरो नों दिनै फाथैलाय बिसिनो खोथा बुंदों
जों रायजो राजाफोरनोबो एसे जाहोनखौ खिन्थाना होदो नोंसोर मानि जाहोनाव फाथैलाय बिसिनो नागिरखो नै रायजो राजाफोर बे हौवायानो जादों एक नाम्बार थगायसुला मिथिबायना नंखायखौथ' आरो माथो बुंबावनो फाथैलायखौनो बिसिखानोसै बुंबायबालाय रायजो राजाफोर नैबे हौवाया गोदो आंखौ गोबां गोदै गोदै खोथाजों फाव फान्दायनानै आंखौ हाबा खालामनानै लाना फैदोंमोन बियो नंमारगौना बाथ्राया खोथायाथ' हले एकदम नंमारगौ रायजो राजाफोर आंनि फिसाखौ थगाय थुसि लाना फैमारदों बियो दा आरो फाथैलाय बिसिनोसो स्राय बुंगारदोंहाय बियो आरो बिनि गिबि हिनजावाबो खारफानाया उनाव फैफिननानै दा आरो हिनजावखौ मोनफिननायखाय आंनि फिसाखौ नांला जाबाय नै खोथाफोरखौ मोजां मोजाङाखै मा मोजां बुंनो आरो नोंनि फिसाजो जोंफोरखौ जे एसेबां दुखु होयो खम दुखु होआखै नङाना आंनि फिसाखौ मा बुङो आं बेखौ मोनथियालै जेबो जायखिया आङो मायाजों फाथैलाय बिसिनोसै आं आंनि नैथि हिनजाव मायाजों फाथैलाय बिसिनोसै आच्छा यंजुरि नोंथ' जाहैबाय गिबि हिनजाव सोरांनि नोंहा माबाफोर बुंनो गोनां दङ दे आबैजुरि हा नोंहाबो माबाफोर बुंनांगौ दङबा बुंखादो दे गैया आंहा जेबो बुंनांगौ गैया आंथ' सोरांनि हिनजाव गथायखौ बेखौल' बुंनो लुगैयो जोंनि जिउआवल' जेबो डिस्टार्ब दा खालामथों बियो गावसोर आरो मा जायो मा थायो बेखौथ' आं मिथिला बे हिनजाव गिबियानो थिनखादों बियो बिखौ आंजों फाथैलाय बिसिदो होननानै नङाब्लाथ' आंनि सोना बिदि नङामोन आरो दिनै आंजों फाथैलाय बिसिनो नागिरदो आंथ' बिसिनो राजि गैया बे हिनजावजों आं एक सेकेन्डबो थानो हाला बिराद थगायबाय आंखौ माने बिराद दुखु होयो आरोना जोंनि न'खरखौबो नङा माथो नंथारा माथोसै बाथ्रायाथ' दायो सासेया राजि गैया जोंनि बादिब्लाथ' फाथैलाय बिसिनायानो मोजांसै बे हिनजाव गथायसो आंजों फाथैलाय बिसिनो ना नायगोन आंबो नोंसोरखौ गासैखौबो नायजोबगोन आं रानि हा बेफोरबायदि बुंनाया मोजां जायासै नङाना नोंनिया नोंबो अब्ला हा दुखु होमारदोंना रानि दाथ' आरो नोंसोर सानैजोंबो मोजाङैनो गोरोबलायलाब्ला नै बोराय बांद्राय पेकेट बुंना आंनि सिगाङाव आं हले रावखौबो नागारा दै हाब जोंखौनो बेफोरबायदि बुंनो हाबाय नोङो मा हाया बेलाय रावखौबो गिया नोंसोरखौ नोंनि बेबायदि थंखि होलायनाया मोजां जायासै ना नानि आरो नोंसोर जे बुंदों फाथैलाय बिसिदो बिसि माथो बेयो मोजां जाबाय जुरि गावखौनो देरहादों बायदि सानना दाला नों दिनैहाय हेलौ नोंसोरासो मा जादों फाथैलाय बिसिनो नागिरदों बेवहाय आंखौ सोफादेरनो नाङा मिथिबायना नोंसोरजों नांलायनो होनना फैयाखै आं बेवहाय आंहा सिरियैनो दङ सिरिसो नायबाय थाखादो आङो नोंनि थाखायनोथ' बिदि जादोंना जुरि नोंना हौवा मोजांखौ बुंनो हाया आंखौ बुंना मा मोनो नोंलाय बांद्रायखौबो दा खानायखौनो साबसिना बेवहायनो मिथिबायना नांगोन दे आं नोंजों फैलाय दंबा थि थादोलै नोंसोर सानैबो मानसिफोर गोनाङाव बिदि नांलाय नामा सोरबा माखौबा लाजिखादों नोङो सोरां बे फाथैखौ बिसिनांगौ आरो जोङो मैथा थब्ला माथो मोजाङै बिसिखादो आच्छा नोंखौथ' नायगोन आं र' सोरां आंजों फाथैलाय बिसिना नोङो दे बिसि दे रायजो राजाफोर आंबो बेफोरबायदि हौवाजों थाबाय थानो गोसो गैलिया आरो फाथैलायखौनो स्राय बिसिखानोसै आंबो र' नै जुरि नोंबो बिसिनबा बिसिखादो बारा थिग नङा हले बे हौवाया आंल' माने जों सानैबो बे हौवाजों फाथैलाय बिसिनोसै फैदो खोथायाथ' गाज्रि नङा माया र' गोदाव सोराव बखिबाय थानाङा